फरायसा फरायसुलि दिनै आङो नोंसोरनो आंनि बड'लेण्ड डिजिटेल क्लासरुम फोरोंनायाव फोरोंनो आखायाव लादों प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स। बे प्रेजेन्ट टेन्सनि जोबथा बाहागो बियो मोनब्रैनि लास्ट प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स। प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआसआव बेवहाय नाय आं बाहागोखौ खालामनानै होदों पार्सन आरो नैबे जाबाय सिंगुलार नैबे जाबाय प्लुरेल। बेवहाय नाय साधारनै जोङो बे प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआसखौ जों माबायदि सोलोंग्रोनो हायो। गिबियावनो जोङो फार्स्ट पार्सन बे फार्स्ट पार्सनाव जोङो मोनगोन फार्स्ट पार्सन हिसाबै जोङो मा मोनो आइ। बेनि उनाव जोंनो पारफेक्टआव जों मोनदोंमोन हेप मोनदोंमोन। दा जों बे हेपखौ लाबोनांगोन। बे हेपनिनो मोनसे बे प्रेजेन्ट पारफेक्टनिनो बे प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआसआ बिनिनो सोलाय। एसे yes I have बेयाव जोङो स्ट्रं भार्बखौ I have बेयाव बे भार्बजों मोनसे मा लाफानांगौ जोङो been जों दाजाबफानांगौ। I have been बेनि उनाव जोंहा स्ट्रं भार्ब फैगोन बे इटखौ लाबा जोङो बेनि उनाव मा दाजाबफानांगौ ing दाजाबफानांगौ। I have been eating हमनानै ला अबजेक्टआ राइस। I have been eating rice प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआसनि फार्स्ट पार्सन बेयाव। दा बे थिग बेबायदिनो जोंहा प्लुरेल नाम्बाराव जोङो मा मोनगोन we बेजों मा बिभार्ब फैगोन हेबानो जागोन we have। माने we have been खौ जों बेयाव जेरैबायदि लादों we have been नैबेवहाय eating rice। I have been eating rice we have been eating rice। दा बेबायदि जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआसखौ खालामनो हायो। बेनि उनाव सेकेन्ड पार्सन बेयावथ' जों मोनखादों इउआ जाबाय सेकेन्ड पार्सन। बेजोंबो मा बिभार्ब जगोन हेभ। You have मा been you have been मा eat जोङो स्ट्रं भार्बखौ लाबाय बेनि उनाव ing खौ बेबायदिनो जाबाय। You have been eating rice you have been eating rice। बेनि उनावबो नोंसोर जाबाय you have been एखेयानो have been eating rice बे एखेयानो। नोंसोर ओंखाम जागासिनो दं। नों ओंखाम जागासिनो दं नोंसोर ओंखाम जागासिनो दं। दा बेवहाय थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार हिसाबै जों मोनगोन बेवहाय नाय थार्ड पार्सन सिंगुलार हिसाबै जोङो माखौ मोनदों हि। हौवासाबा हि आरो हिनजावसाबा सी आरो जोङो
नाउन हिसाबै मा मोनदों रहिम बे मोनथाम बा जों लाबोनो हायो इच बेबो मा जागोन थार्ड पारसन सिंगुलार नाम्बार बा जोंना दा बि भार्ब दङ बियो हेभ आरो हेज थ' बिनि बे थार्ड पारसन सिंगुलार नो पार्टिकुलारलि मा जागोन हेज बि भार्बासो बेहाय जफागोन he has been eating rice. He has been eating rice. आरो बे थार्ड पारसन सिंगुलार नाम्बारनि बांसान्द्राया मोनसेयानो देजों खिन्थु बांसान्द्रायब्लाबो बेयाव माने हेज जाया देजों थार्ड पारसन सिंगुलार नाम्बारनि बांसान्द्रायाव मा जिरायो मा जफागोन बि भार्बा हेभ they have been eating rice. बेबायदि they have been eating rice. नानाय गोसोआव लाखि आवगायनि जा माने जों टेन्स जों सावरायबोदों मोनफ्रोमावबो बेबायदिनो मा दङ साबजेक्ट भार्ब अबजेक्ट गासैयावबो दङ थिग बेबायदिनो बेवहायबो बेबायदिनो जास्ट बेनि बे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि एसेल' सोलाय नैबे प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स दा प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव जेरैबायदि हेभ मोनो जों दा बेवहायबो जोंनो हेभखौ गोनां खालि बे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि हेभजों मा दाजाबफानांगौ बिन दाजाबनांगौ बिनखौ जोङो दाजाबनांगौ आरो बे बिन लोगोसे जा स्ट्रं भार्ब जों मोनो जोङो प्रेजेन्ट पारफेक्टखौ जों मा मोनदोंमोन इटेन मोनदोंमोन इटेन I have eaten rice जों जेरैबायदि मोनदोंमोन दा बे प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआसआ जिहेतुके सोलिबाय थानायखौ फोरमायनो थाखाय बेयाव मा लानांगोन बे माबाजों जोंहा स्ट्रं भार्बजों ing दाजाबनानै होब्लानो बे प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सआ जायो दा नाय बेवहाय जों मा मोननै नैबे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि मा मोननै सोलायनाय जों मोनखो मा मोननै जोंनो नांफादेरखौ बे जाबाय नैबे मोनसे जाबाय बिन आरो मोनसे नैबे ing खौ जों बेवहाय दाजाबना होबानो बेनो मा जायो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स दा बे प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सनि जोङो बे प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सआव माबायदिहाय जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआसखौ जोङो माबे बाथ्रायाव माबायदि जों बाहायो बेखौ आङो मोनसे एग्जाम्पल हिसाबै फोरोंनो लादों बेवहाय जोंहा प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स बेवहाय प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव जों मा मोनदोंमोन I have eaten rice मोनदोंमोन जों दा बेवहाय बेखिनिखौ आङो प्रेजेन्ट जानाय बेवहाय जोंनो एकदम क्लियारलि जोङो मिथिनायनि थाखाय आङो बेवहाय बाहागो माबाखौ खालामनो हादों मोनसे रुल्स होदों जोंनो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सआव साबजेक्ट बि भार्बा जोंना हेभ आरो हेज बेजों मा दाजाबनांगौ होनदांनो दहाय बे आवगायाव फोरोंबोनाया प्लास बिन बेनि उनाव जोङो भार्ब मोनगोन स्ट्रं भार्ब होननानै बुंदों आं दहाय भार्ब बेजों ing दाजाबनांगौ बेनि उनाव जों दा नैबे सिन्स आरो फर प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआसआव जोङो सिन्स आरो फरखौ जोङो माबायदि बाहायनानै माबायदि सेन्टेन्स खालामो बेखौ आं नोंसोरनो फोरमायनो सानदों दा बेवहाय नाय I have जों लागोन फार्स्ट पार्सनाव I have जों मोनगोन मा लानो होदों हेभनि लोगोआव जोङो बिन लानो
होमबा I have been दा माबाखौ लागोन आङो live माने थानाय दा बेयाव live जोंहा जे live बे मोनसे verb नैबे live बे verb जों जोङो मा दाजाबनांगौ ing दाजाबनांगोन आरो बेनिखायनो बे ing दाजाबनो गोनां माने बे इया थालिया बिबाव मा जागोन डाइरेक्ट living जाहैगोन I have been living in Delhi नैबेयाव since I have been living in Delhi since 1990 I have been living in Delhi since 1990 आङो दिल्लीयाव 1990 निफ्रायनो दंबाय दं थाबाय थादों माने प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउअस बे थाबाय थानायखौ दिन्थिनो थाखाय बेबायदिबा दा बेबायदिनो जोंहा माबायावबो प्लुरेल नाम्बाराव जेतुके we दङ we जों we have been बेयावबो live जों living we have been living in Delhi since 1990 जोङो दिल्लीयाव 1990 मायथाइनिफ्रायनो दङ बे जाबाय फार्स्ट पार्सननि माबा ये प्लुरेल नाम्बार बेनि उनाव जोङो सेकेन्ड पार्सनाव जों मोनगोन सेकेन्ड पार्सनाव you जोंबो हेबानो जागोन get been living in Delhi since 1993 you have been you have been living in Delhi since 1993 the third person singular number onai third person singular number abe third person singular number जों नाय जोङो मा मोनगोन he बा she बा Ram बा it बे मोनथामनि जोङो दा हिजों जोंहा बिभार्बा मा जगोन जोंथ' मोननै मोनदोंमोन बिभार्ब हिसाबै मा मोनदों बे हेप आरो yes माया जगोन माया जगोन बेहाय बे मोननैनि माया जगोन yes थर्ड पार्सन सिंगुलार नाम्बारनि माया जयो yes he has been living जों ing दाजाबनो होमबा he has been बा she has been Ram has been it has been living in Delhi he has been living in Calcutta for जों for बाहायनायखौ जों सोलोंबाय has been living in Calcutta for 2 months he has been living in Calcutta for 2 months बेवहाय थार्ड पार्सन माबायाव बांसान्द्रियाव दे जों जोंहा मा जगोन बिभार्बा हेब ना हेस
बांसान्द्राया प्लुरेल नाम्बाराव देजों माब्लाबाबो हेज ज'आ नंगौना नङा बेबानो जागोन बेयो they have been ada आङो living in Calcutta जों बेखौ mas 2 months. They have been living in Calcutta for 2 months. दा बेवहाय नाय बेखौ एसे गोसो होनो गोनां जानाय they have been living in Calcutta for 2 months. बे 2 months आव जे मा खोन्थिनो थांदों since मा खोन्थिदों आरो for मा खोन्थिदों बे मोननै बाथ्राखौ गोसोआव लाखि for since since मा खोन्थिदों since indicate points of time नैबे since indicate point of time since मा दिन्थिदों indicate points of time को दिन्थिदों points of time माने थि मोनसे माने सम बे समनिफ्राय बे जोंबाय थायो into for मा दिन्थिगोन नाय for मा दिन्थिगोन बे जाबाय indicate period of time नैबे for दिन्थिगोन indicate period of time थि मोनसे समखौल'सो दिन्थिदों नंगौना 2 मास मोननैल' मोनसे पिरियड नंगौना नङा बे सम बे समखौल' नैबे फरा दिन्थियो दा प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआसआव जोङो बे समखौ एसे माने पिरियड अफ टाइम जुदि माने माबायोबा बिनि सिगाङाव मा जोगोन मा प्रिपोजिसन फरा जोगोन गोसोआव लाखि बे गोनां आनजादाव बेबायदि माने सेन्टेन्सआ फैबाय थायो बेखायनो जोबोद गोसो होनो गोनां जाबाय सिन्सआ जाबाय indicate points of time एकदम थि सम जे मा बुंदों I have been living in Delhi since 1990 we have been living in Delhi since 1990 1990 मायथाइनिफ्रायनो जों दिल्लीयाव दंबाय थायो मोनसेल' माने पिरियडखौ खोन्थायाखै एकदम माने 1990 मायथाइनिफ्रायनो नंगौना नङा बे बाथ्राखौनो बेयाव फोरमायनो थांदों खिन्थु नैबेयाव माबायावबो सेकेन्ड पार्सनावबो बेखौनो बुंदों बे माने you have been living in Delhi since 1993 1993 मायथाइनिफ्रायनो जोङो माने माबायाव दिल्लीयाव दंबाय दं आरो नैबे माबायाबो नोंसोर 1990 मायथाइनिफ्रायनो दिल्लीयाव दंबाय दा खिन्थु नैबेयाव जोंहा थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव आङो नोंसोरखौ मोनथिनायनि थाखाय होदोंबा he has been living in Calcutta for 2 months तारमाने मास मोननैनि थाखाय मोनसे पिरियड मोनसे सम मोनसे बेखौनो बुंनाय बे आं लिरनो हाखादों फरा माखौ बुजायदों indicate period of time मोनसे समनि थाखाय सम बुजायोब्ला बिनि सिगाङाव नैबे for प्रिपोजिशना जयो दा थि मोनसे समखौ थि खालामखानायखौ फोरमायोब्ला नैबे since प्रिपोजिशना जिरायो बेखायनो गोसोआव लाखि बे जे माने since आरो फरा माबायदि माने सेन्टेन्सआव जों बाहायनाय जायो दा जियानो जाया माने दिनै आङो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स बेखौ फारियै दिनै नोंसोरनो फोरोंबाय उनाव आङो गुबुन टेन्स खिनिखौबो आङो फारियै फोरोंगोन मोननै सेन्टेन्स आं होयो बेखौ नोंसोरो न'आव कारेक्ट खालाम दा बेबायदि आङो बे मोनथाम माने एग्जाम्पल नोंसोरनो होमवर्क हिसाबै हरदों 9-10 नि जा डिजिटेल क्लासरुम फोरोंनाय बेखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों
औ